साननाय हनायखौ ज्राब गारनानै मावनाय दांनायखौबो गारखागोन आं खादों आरोना फांसेयानो जि ज्राव ज्राव थायखायो आरोना लोगोफोर बानलु गोसोमा ओरैबायदि मोजां मोनदों आरोना आङो नै आं हारसिं गायजोबनाय माइया इखिनिमोन दा हाबाय आरोना मोनबाय नालाय हेलौ लोगोफोर वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल आंनि बे फिसा चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोनहा इसोरनाव गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैलायनाय भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो मोनथिगोन आं मानि सायाव दिनै भिडिअ लाबोदो थ' चलो गाइस लेट्स गो लोगोफोर जोंहा दिनै माइ हादों आरोना आं दायो माइ हानायाव थांनोसै लोगोफोर माइ हाग्राफोरखौ नायनोसै आरोना माबायदि हादों माइ हानायखौ नायनो फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय याव आदाजों बाबाजों माइ हागासिनो आरोना ओमफ्राय आं दा बिसोरखौ नायनो फैदों नायनोसै दायो माबायदि हादों आरोना माइखौ बेसेबां मोन्दों नायनोसै आरोना एकदम नै दंफां साया सिं सिं लामा लामा फैदों आरोना आङो बिदिनो माइ हाग्राफोरा माइ हागासिनो इयाव नै दासो गोथौनि दब्लायसे हाखांहांदों आरोना नै बाबाजों आदा माने बेवाइफोर आरोना बेवाइफोरजों बाबाजों हागासिनो नै लोगोफोर गुमा मोन्दों ना मोनाखै गुमा ओइ माइ हाग्राया नुवाखै दा नोंखौ खोमसि सिसो माइ हादों आरोना नै ओइ औवा सिङा लागै आरोना माइया ओइ सिंनिया मोनाखै खोमा औवा सिंनिया मोनदों ना मोनाखै हाखाजोबनो हासिगोन दे होमबा नोंसोर दिनखालिबो हाजोबनो हासिगोन माइब्रायालाय मोनबाय ना मोना माइ हानाय नायफैदो आरोना नै हागासिनो खैथायाव लाबोनांगौ दसथायाव सेरेब लोङा होमबा नोङो ए सेरेब लोङानो मालाय सावाखैबा मोनलोंला नोङो सावाखैना होमबा सोरांना मोनगोन ए गाबोन लोंनो हागोन दे ना सोरांखौ सोरांनिया ओमफ्राय सानियालाय दालिलानियालाय साला गुंखेल' सावदों मालाय सेरेब गुन्दों आनो माइखौ ना हानदों खोनासंलाय ना माबा असिनाखा हानदों माइखौ जानो माया असिना ना ओंखायनो हानदोङाखै आं गायनायसोलै मानो बासिदो हारसिं गायजोबनाय माइमोन आरोना इखिनिया नै आं हारसिं गायजोबनाय माइया इखिनिमोन दा हाबाय आरोना मोनबाय नालाय आंनाव नांदो नोंसोरनाव नाङाखैबाबो लामा दसथायावसो लाबोनांगौ गिदिर गिदिर जाबाय संना बोग्रिया गिदिर जाबाय नै मोनसिगोनानो इना बिराद गिदिर गिदिर जायो दे दानजाथ'वाखै दानजायो नामा मालाय सरासति थांबासो जायो बोग्रिखौ गारि थांदो नोंनिया मोनबा इखिनिया लारि लारि बोग्रि गोजा इथिंजायबो बिराद मोनजायो आरो जोंनिखि बोग्रिया माबा जों आजाजों हाबाय थाबाय आरोना ओमफ्राय आं दायो थांनोसै बारा रायज्लायनोबो हाया आरोना माने बिहावजो बेवाइसो नालाय ना लोगोफोर बेनि थाखायनो आं दायो न'आव थांसै आरोना साहा फुदुंनानै लायनोसै आरोना दा बारा एसां माबाद्रायबो जायाखैना बानायनो नागिरबा बिराद मानसि फैना होबाय थायो आरोना लोगोफोर माने लामासो नालाय आरोना ओमफ्राय आं दलं मोनबाय नै जोंहा दलं खिजा ओइजासो नालाय लोगोफोर बेनि थाखायनो आङो दलं खिजा माइखौ नायनो थांदोंमोन आरोना बारा रायलायजायाबो बिराद मानसि फैबाय थायो आरोना लामाखि दायो आं न'आव थांसै साहा फुदुंना लायग्रोनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय था बुंनो लोगोफोर ओरैबायदि मानसि आरोना नै आरो फैबावदोसो भिडिअखौ बानायस्लाबनो मोना आरोना आं दायो न' मोनफैफिनबाय न' हाबैनोसै लोगोफोर न' मोनफैबाय आं खारनोसै मानसि फैसोदों न' मोनफैबाय नै जि मानसि माइ हानायाव जानो थाखाय न'नि गोजासो आरोना माइ हानायाव जानो थाखाय ब्रयलार लाना फैबाय नै ब्रयलार लाबोबाय आरोना ओमफ्राय नै दाखालिनि भिडिअ बिराद कमेन्ट फैदों आरोना माने होनहरदों आरोना आङो ब्रयलारनि हारा हाराखौ माने सुपारि होन्दोंमोन ना मालाय दाउ रिजेक्टसो होनो जोंनिथिं आरो गय सुपारि बायदि गोरा गोरा हारा नालाय सुपारि होनो आरोना ओमफ्राय आं बांसिन सुपारिसो होनखायो नालाय जोंनिखिजा आं सुपारि होननायाव होनहरदों आरोना बयबो सोंहरदों आरोना मा सुपारि आब' मा सुपारि इदि होनदों आरोना ओमफ्राय आङो खिन्थादो आरोना आङो रिप्लाय हरदो माने सुपारि माने जोंनिखि जेनेबा दाउ हाराखौ रिजेक्ट होनो मालाय दाउ रिजेक्टसो होनो ओमफ्राय आं आरो सुपारि होनबाय थानायखाय मा सुपारि होनना सोंबाय थादों आरोना दाउ रिजेक्टखौनो जोंनिखिजा सुपारि होनो आरोना गय सुपारि बायदि गोरा अरनो हायि थाखायनो गोरा नालाय हारा नालाय सुपारि बुङो आरोना मिथिबाय दा लोगोफोर आंना बिबारा बिराद बारफबजोब्बाय आरोना नै जेथिंबो बिबारा बारजोब्बाय लामाथिंजाय लागिदों आरोना आं दा देखायबाय थानो सोलाबथ'ला लोगोफोर साहा फुदुंसै साहाजों होनो थाखाय नै बिखौ लाखिदो आरोना लोगोफोर दहायो बे बिथाइखौ लाखिबाय आरोना 6थाल' थायो खोमालै नै 6थाल' थायो आरोना नै साहाखौ 10थायाव हैनांगोन आरोना लोगोफोर साहाखौ आं दायो 10थायाव हैसिगोन आरोना ओमफ्राय दायो आङो न'नि फिसा फिलौ खामानि मावबाय थानोसै आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाजोबजासिम बिबारा नै साफा बारदो दायो फोथाराव फैदों आरोना फोथाराव मा खामानि मावनो फैदों आं मिथिला आरोना जायखिजाया नायनो फैग्रोबाय गिदिंनानै नायग्रोनोसै बबेथिंजाय मा जादों आरोना ओमफ्राय इथिंजाय बाबामोना बेसर फोगासिनो आरोना नै इथिंजाय हासार फोगासिनो ओरैजा
भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासि लोगोफोर बेखिनिया बानलु गोसोम गोजा आरोना बिराद थायखादों आरोना जिखिनि बिफाङा फिसाबाबो बिराद थायदोंनो लोगोफोर तामान थायखादों आरोना फांसेयानो जि ज्राव ज्राव थायखायो आरोना लोगोफोर बानलु गोसोमा ओरैबायदि मोजां मोनदों आरोना आङो गायनानै थायजानायनि थाखाय नै बे फांसेखौ मोसौआ गाथारना गालांनानै लेमनानै बिबाजैनो थायदोंसो नै लोगोफोर बिराद ज्राव ज्राव फिथाइ दंबावोसो थेवब्लाबो नै बिफाङा रोदा हरफिनबाय आरोना देमनानैब्लाबो बिराद थायदोंहाय आसरितसो नै नायदो गोसोम बन्दा बन्दानो देनजार थायखादो एकदम माने फिथाइयानो फिथाइ ज्राव ज्राव लोगोफोर ओमफ्राय नैथिंजाय ओइनो बाबामोना बिथिंजाय बेसर फोदों मालाय नै हासार सारग्रोदों ओमफ्राय बैथिंजाय बेवाइफोर मोना मा होनो माइब्रा माइ हागासिनो आरोना सिंखिंजाय नै भिडिअ बानायथारैखाय गोबावजों दिनै बानायसाबनो होननानै फैबाय आरोना लोगोफोर अननानै नायसाबलायदो मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लाफाया नै ओमफ्राय लाइ गिदिरानो मैयासो खादों आरोना ओमफ्राय खानानै गैलालाय नै गिदिरा गैलालाय नै गेसें जालायबाय आरोना ओमफ्राय नै सादा बिलाइयानोसै गिदिर ओमफ्राय आंनि मुला बागाना नै लोगोफोर नोंथांमोन नै नायदो आंनि मुला बागाना नै देरदों आरोना नै जि गिदिर जाखादों आरोना मबाइलावसो फिसा नुदों बिराद गिदिर जाबाय आरोना ओमफ्राय गेजेराव एसे रोजा जादोंहाय नै ओमफ्राय नै मुलाया नै बेदर थांदोंना नै लोगोफोर ओमफ्राय नै बि जाबाय साइनालायमोन आरोना साइनालाय ओमफ्राय लोगोफोर नायसाबलायदो दे आंनि भिडिअखौ अननानै लाफाफोरा नै ओमफ्राय बिथिंजायबो मुला गायदों नै लारि ताम्मान हिट नुखादों आरोना मुलाखौ बिथिंजायनिखौ नै ओमफ्य नै बे जाबाय सामब्राम गुफुर नोंथांमोनाथ' नुखादों सामब्राम गायनायखौ ओमफ्राय नैबो सामब्रामा बिराद रज'बाय आरोना नै बिथिंजाय बेरा गोदान होबाय आङो लोगोफोर मैयायो फैनानै ओमफ्राय आङो मबाइलखौनो लाबोफानो बावनानै भिडिअ बानायनो रोङासै आरोना ओमफ्राय भिडिअ बानायथारैखाय आङो बेरा दुमनायखौ देखायनि र' होननानै फैलायबाय ओमफ्राय मबाइलखौनो लाबोफायासैरा आङो बावबोनानै ओमफ्राय मैया दुमना गालांबाय आरोना ओमफ्राय दायो आङो थांनाय बाजैनो देखायलांगोन नोंथांमोननो आं बेराखौ माबायदि दुमदों आरोना हिनजाव मानसिनि दुमनाय मोजांबो जाया आरोना थेवब्लाबो आं ओरैबायदि रोंदों आरोना लोगोफोर नायलांबाय था नै लोगोफोर बिथिंजाय मुलाखौ ओरैबायदि लारि गायना होदो आरोना माने फोना होदो आरोना ओमफ्राय गेजेरखौ फुख्ल'ना होदो बिराद रोजा जादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद बेदर थांगोन आरोना इयो बिराद गिदिर जागोन आरोना लोगोफोर अननानै नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय बिथिंजायनिया नै जाबाय सामब्राम गुफुरबो गायदों आरोना ओमफ्राय बैथिंजायनो बेवाइफोर मोना बिराद माइ हागासिनो आरोना नै माइ हादो आरोना इयाव नुहुरनाय आरोना ओमफ्राय आं इयाव आरो ओरैनो नायनो फैबाय ओमफ्राय मुलाया बिथिंना देरबायानो ओमफ्राय बिथिंना बारा देरथ'वाखै आरोना नै लारि गायना होदो ओमफ्राय बै मोनसे लाफा आरोना बे रम नुहुरनाया लोगोफोर लाफा आरोना लाफा गोजा इयो खाथियाव देखायनि रं नै लोगोफोर इयो लाफा आरोना लाफाया बिराद फानजाबायबो आरोना गया फानखाबाय आरोना लोगोफोर बै हाखर फारथिंजाय गायना होदो आरोना फोना होदों नै एकदम मोजां जाजोब्बाय ओमफ्राय बै रज'नाया नै बियो जाहैबाय बानलु गोसोम इनिफ्राय बिन फोदो आरोना इयाव बानलु गोसोमजों बिन लोगोफोर बिनि नै इनि लावसो थांबाय थायो जोगोनार माखासेखौ बिराद खानानै फानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फाननानै एकदम दंबावो बुहुद जोगोनार दंबावो इयाव ओमफ्राय बेफोरखौ फानखांजोबनायनि उनावसो बेखौ हेवनानै आरो गोदान आबाद मावलायसिगोन आरोना आङो नोंथांमोना नायलांबाय थादो आङो बि जोगोनारखौ बा राङालावखौ फानखांनानै मा होगोन इयाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो अननानै सोरबा मोजां मोनोबा खिन्थाहरबानो जाबाय आं बेयाव जोगोनारखौ फानखांनानै मा बुस्थु गायनांगौ खिन्थाहरबानो जाबाय नोंथांमोन अननानै नोंसोर जि मावनो थिनो बेखौनो मावगोन आङो गायगोन आरोना अननानै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय एकदम लेस्रायाबो माने माबाजोब्बाय आरोना बोरायजोब्बाय नालाय बिफाङा नै थायनाया एसे खम जाबाय आरोना नै ओमफ्राय बिथिंजायनियाबो नै बेफोरो ओरै गोलाव लेस्रा गोजामोन नालाय लोगोफोर बेरा होनायालागि ओमफ्राय बेबो लेस्राया बोरायजोब्बाय आरोना बिफाङा गैला फिथाइ एसे खम जाबाय फार्स्टआवथ' बिराद थायदोंमोन आरोना माने गंगार खर'आव नांजोब्बाय दायो बिफाङा ओमफ्राय दा बेखौबो लेस्राखौ फुनोसै ओमफ्राय नोंथांमोना मा होजानो लुबैदों अननानै आंनो खिन्थाहरबानो जाबाय आरो दे ओमफ्राय नै माने लेस्रायानो फिथाइया गुसुं जाबाय आरोना माने बिफाङा बोरायबाय नालाय इमान फिथाइ होबाय बिसोरो ओरैबायदि फाननो मोनबाय आरोना ओमफ्राय दायो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय मा होनांगौ माया बांसिन जायो नै आंथ' माबा मोनसे होखागोन नोंथांमोननि सिगाङाव आं खिन्थाथ'ला मा होगोन नोंथांमोना अननानै सोरबाफोर मिन्थियोबा खोन्थाहरदो मा गायनाया मोजां जागोन आरोना नै बेयावबो आरोना बिनि जोगोनार फिथाइखौ फानजोबनानै बेखौ हालेवनानै मा गायगोन आं मिथिगौ ओमफ्राय खिन्थु नोंथांमोनाबो खोन्थाहरबानो जाबाय आरो आं मा गायनांगौ बेयाव मा गायबा मोजांसिन जागोन खोन्थाहरबानो जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोन बयबो साननानै मोजां खोन्थाहरबानो जाबाय दै साइनालायाबो इमान जागासिनो थेवब्लाबो बारायगासिनो नै नायदो लोगोफोर साइना लाइ आरोना चाइना का लाइ हमारा इंडिया का लाइ है ये है इंडिया का लाइ बियो जोंनि इण्डियानि लाइ लोगोफोर इण्डियानि लाइआ नै दसेनो बिबारानो बारबाय जोंहानिया ओमफ्राय नै बियो जाबाय चाइनानि लाइ नोंथांमोना नुफेरदोंना नुफेराखै चाइनानि लाइखौ नै बेनो आरोना चाइनानि लाइआ बेनो ओमफ्राय नै जोंनि इण्डियानि लाफा ओमफ्राय चाइनानि लाफाया आंनियाव गैथ'वा लाबोगोन साननैसोनि उनाव नेनानै था इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो नायल' जायल' फांसेल' बिलाहिया बेथोनै थायदोहाय अना खानानै नै लाइ फोनायाव बेगराव रज'फानायमोन आरोना लोगोफोर बेगर गरसेल' दंमोन खोमा टेंना बांनानि बिलाहिनि ओमफ्राय नै जि थायखाबाय आरोना जि साफा थायदों नै जख्लानाय थायबाय आरोना साननाय हनायखौ ज्राब गारनानै मावनाय दांनायखौबो गारखागोन आं मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोनि नोजोरा नोंखौल' हास्थायो वाह क्या सीन है
मेगननि नोजोरा नोंखौल' नुयो थाम्फै बाहां बाहां बेरे बाहां नै लोगोफोर आंनि बिबाराव नै बेरे बादों बेरे अभी मजा आएगा ना भिड़ो नै लोगोफोर आंनि सामब्राम गायनाया रज'जोब्बाय जि साफा नै गोथां गोथां नुलायलायदों ना नै लोगोफोर रज'जोब्बाय आरो ना एकदम नै फारसेनिफ्राय रज'जोब्बाय आरो ना गासैयावबो गायदोंमोन नालाय इखिनियाव गोलाव मानि आरो ना ओमफ्राय नैखिजाबो गायबावदोसो ससे ओमफ्राय मैया बेरा होनाया नै लोगोफोर मैया भिडिअ लाबाय थानो सोलाबासै आरो ना आङो ओमफ्राय मबाइलखौनो बावबोबाय नालाय ओमफ्राय नै दायो बेरा होना दोनबाय लामाबो बानायखाबाय आरो ना ओमफ्राय नै जाहैबाय बिन ओमफ्राय सामब्रामा नै इनियाबो रज'जोब्बाय ओमफ्राय बेसेबा गोलाव नुहुरबाय आरो ना नै इखिनिया रज'जोब्बाय आलागि आरो ना लोगोफोर ओमफ्राय नैबे रज'जोब्बाय आलागि ओमफ्राय मैया बेरा गोदान होनाया मोजां जादोंना जायाखै मिथिला आरो ना आंसो होदों नालाय हिनजाव मानसि होनाय बहा मोजां जानोसै ना जब्द' जायासै खोमा जादों आं रोंगोन ना देनजार बानायखादों आं नै ओमफ्राय बेफोराव मा गायगोन आंसो मिथिसिगोन आरो ना नोंथांमोनाबो खोन्थाहरदो सोरबा मा गायबा जागोन रानस्राव हायाव नै बेरायानो मैया थिगैनो खाखादों आङो ओमफ्राय दरजाखौबो बिदि होना गालांखाबाय आरो ना नै बिदि गेंनाय होबाय आरो ना नै एकदम बरिया होखाबाय आरो ना नै दायो आं फांना गालांफिननोसै आरो ना लोगोफोर फांफिननोसै आरो ना नङाबा मोसौ फैयोलै इखिजा फांफिननोसै इखिजा सामब्राम माखा रज'जोब्बाय लाव माखा दोङो इखिजा आलु माखा रज'जोब्बाय नै बुरजा मानि दायो आं न'आव थांसैलै